हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय गिबियावनो गुड मर्निं दा फुं जागासिनो दङ आं दिनै बेरायनो थांगासिनो आं हारसिं थांगोन आं बेनिफ्राय सेरापुन्जिसिम थांगोन हारसिङै ओमफ्राय सेरापुन्जियाव आंनि आमाइ थायो ओमफ्राय दिनै आं सेरापुन्जिसिम थांना थाहैनोसै ओमफ्राय गाबोन आमाइजों आंजों सेरापुन्जि बेरायनोसै आं दायो बरगाव थांगासिनो बरगावनिफ्राय आं थांगोन खानापारानिफ्राय डाइरेक्ट शिलंनिफ्राय सेरापुन्जि थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आं दा नै बरगाव मोनबाय बरगावनिफ्राय डाइरेक्ट खानापारासिम थांसै खानापारासिम थांनायनि आगोलाव नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिन्थिनि नैबे साइनबोर्ड नुनाया आंनि गुमैनि सेकेन्ड हेन्ड कारनि दखान जुदि नोंथांमोननो नांगौबा बेनिफ्राय लानो हागोन आरो मोनसे खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनि जों जे बुङो आं बेखौ मावगौमोन नाथाय समखौनो मोना आरो बेखौबो मावगौमोन खिन्थु सम मोना माथो मा खालामनो बेफोर गासैबो बाहाना गोजासो जुदि गोसो दंब्ला थाब सिखार आरो हर गेजेरसिम मबाइल थुनायखौ बन्द' खालाम नंगौना नङा लोगोफोर खानापारा मोनफैबाय आं दा काराव गाखोदों सुम'जोंबो थांजायो खिन्थु आं कारजों थांगोन सानै पेसेन्जार नांबावगौ आरो बेनि उनावसो थांसिगोन आरो मोनसे खोथा काराव गाखोब्ला सासेयाव 500 खरि लागोन ओमफ्राय सुम'जों थांब्ला 300 खिन्थु आं कारजोंनो थांगोन फाइनालि शिलंसिम जार्निया स्टार्ट जाजेनबाय थौदो लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों फिजिकेलि नङाब्लाबो भार्चुवेलि जोमैनि न'सिम गोजौ गाहाय खेंख्रा खेंख्रि लामाजों दावगालांनि दा नंप' मोनबाय बेयाव साहा एबा सोरबाफोर ब्रेकफास्ट खालामनो गोसो दंबा खालामजागोन आरो गारिखौ दसे सम लाखियो जोंना पेसेन्जारा रावबो थाङाखै खालि ड्राइभारल' थांदों बेखौनो नेगासिनो A few minutes later लोगोफोर मेघालयानि भाइबखौ मोनजेंदों दासो लोगोफोर भिडिअखौ बेसिम नायबायब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो उनाव मोजां भिडिअ नुलांबाय थागोन जों दा शिलं बाइपास रडजों थांगासिनो बेजों थांब्ला एसे सम बारा लायो खिन्थु जामा एसे खम थायो आरो बेनिखाय ड्राइभारा बेथिं लांदों बेनिफ्रायनो शिलंआ स्टार्ट जायो आरो शिलं मोनबाय माने अखा मोनखागोन दिनैबो अखा हादों लोगोफोर नोंथांमोना जुदि गरमाव खामानि मावै गरम मोनबायब्ला मेघालयसिम बेरायनो फै ब्रेनखौ रिफ्रेश खालामनो आं शिलं मोनफैबाय आमाया आंखौ जेसेबां बुंदोंमोन बेयावलागै मोनफैबाय मोनफैनानै बेयाव एसे आगोलाव बास स्टेन्ड दङ बेसिम थांगासिनो बेनिफ्राय आरो डाइरेक्ट सेरापुन्जिसिम थांगोन नायलांबाय थादो लोगोफोर नायगिर बास स्टेन्डखौ मोनबाय उखैनाय मोन्दों एसे जाग्रोनानै लानोसै हाबदों लोगोफोर एसे उखैनायबो मोनबाय नालाय ओमफ्राय 12थायावसो थांगोन बेनिफ्राय ओमफ्राय जाना लानोसै जाग्रोनानै ओमफ्राय थांबाय थानोसै डाइरेक्ट सेरापुन्जि थांनाय गारियाव गाखोबाय ओमफ्राय दा 12थायावसो थांगोननो दा सम जाथ'वाखै दसे जिरायनांगोन नेगासिनो माब्ला थाङोथाय आपको नहीं दिखाया तो ये बल्ब हम कहाँ लेके घूमेगा हम तो घूमने जा रहे हैं ना हम जब रिटर्न होगा ना तब हम लेके जाएंगे आप सोमवार को आइए हम सोमवार जा रहे हैं सोमवार हम नहीं
शिलंनिफ्राय चेरापुन्जिसिम थांनाय जार्निया स्टार्ट जाबाय आरो मोनसे खोथा गुवाहाटीनिफ्राय शिलंआ अलमस्ट 100 किल'मिटार्स जायो आरो शिलंनिफ्राय चेरापुन्जिया 50 किल'मिटारसो जागोन आरो आं दिनै जेराव हर थाहैगोन मावलं इसामातिया चेरापुन्जिनिफ्राय अलमस्ट 30 किल'मिटार जायो। गोजानब्लाबो बिदि समायना आबहावानि गेजेरजों थांनो मोनब्ला खस्थ' मोना आरो मानो मोननो लोगोफोर सोरगोआवसो थांगासिनो दङना लोगोफोर मोनसे खोथा कमेन्ट बक्सआव बुंलाय जुदि नोंथांमोना थैनायनि आगोलावनो सोरगोखौ जुदि नुयोब्ला माबायदि मोनगोन। चेरापुन्जि मोनबाय गारिखौ एसे लाखिथ'दों सोरबाफोर माबाफोर जानो गोसो दंब्ला जानो हागोन होननानै ओमफ्राय आंथ' जाया लोगोफोर आं खालि साहाल' लोंबाय आं शिलंआवनो जाना फैखादों नालाय बेनिखाय जेबो जाथ'ला बेबो मोनसे चेरापुन्जिनि समायना भिउ पइन्टमोन लोगोफोर खिन्थु बोथोरनि थाखाय नायनो हायाखै। लोगोफोर आं दिनै बेयावनो थागोन लोगोफोरा एसे हाजोखौ नायना ला फैनायाव एसे समायना भिउखौ शुट खालामनो गोसो दंबावोमोन चार्ज गैयिनि थाखाय खालामनो हायासै आरो ओमफ्राय मोजां भिडिअ फैगासिनो लोगोफोर चेरापुन्जिनि नोंथांमोना नेना था आरो लोगोफोर चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालाम। बाय बाय।